माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि डिमाकुसिनि हाई सेकेन्डारि स्कुलनि नैबे कमिउनिटि हलाव दिनै गोबां बर' आफादफोर जेरै अल इन्डिया बड' नेशनेल लीग फर सेपारेट स्टेटहुड अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम इउनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन अफ आसाम बर' राइटार्स एकाडेमि सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटि आरो ओरैजाय जोंहा एक्स अफ भलुन्टियार फर्स गासै आफादजों आरो गासैबो बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट तामुलपुर बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो जोंनि क'क्राझार चिरांनि गासैबो इन्टेलेक्चुवेल्स बिथांमोनजों जों जयैनो नैबे जोंनि डिलिमिटेशननि सायाव जों गुवारै सावरायदों। दा बिनि गेजेरावहाय जोङो जोंहा थांनाय 2001 जे मोनसे डिलिमिटेशननि मोनसे कमिसन दादोंमोन गोदानै दा कुलदीप सिंह बिथांनि दैदेननायाव चेयारमेनशिपनि दैदेननायाव दा बेयावहाय जोंहा बिटिसिआव 6 शिड्युल माने 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव मोननै जोंहा पार्लियामेन्टारि सिट्स मोनदोंमोन मोनसे क'क्राझार आरो उदालगुरि। दा एज पार बिटिसि 6 शिड्युल नि जि मोनसे राइट्स आर्टिकल 330 आरो आर्टिकल 332A नि बादे दिनै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि सिट्सआ दिनै बेयावहाय एसटि रिजार्भेसन जानायनि जोंहा मोनसे राइट्स दंमोन। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंहा डिलिमिटेशन कमिटि बे डिलिमिटेशन कमिटिया जोंनि भारतनि चिफ इलेक्शन कमिसन बिथांमोनजों थांनानै गुवारैनो जिहेतु क'क्राझारखौबो एसटियावनो लाखिफिननांगौ आरो उदालगुरिखौ गोदानै मोनसे दाफामनानै बेखौबो एसटि रिजार्भेसन खालामनांगौ होननानै जों बै समावनो दैथायहरदोंमोन। आरो बेजों लोगोसे जोंनि बेसेबां थांनाय समाव 14था जि मोनसे LAC 12थानिफ्राय 14था बानायनायनि जि खोथा दंमोन बेखौ नोजोर बोनानै जों गासैबो एसटि रिजार्भेसनाव आन्डार आर्टिकल 332 नि बादे गासैबो एसटि रिजार्भेसन जानांगौ होननानै बेखौबो चिफ इलेक्शन कमिसन बिथांमोनजों जों सावरायहैदोंमोन। नाथाय दिनै जों नुनो मोन्दों जिहेतु आउट अफ 14नि जि प्रप'जल दंमोन बेवहाय दा 15 जानानै फैबाय जों बेखौ गनायो। नाथाय जोंनि एसटि जि मोनसे रिजार्भेसना बारायनांगौमोन जिहेतु जोंहा 2003नि जि बिटिसि सुक्तिनि जि मोनसे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट 4.7 पेराग्राफआवहाय ओरैबायदि लिरनाय दङ क्लियारलि लिरनाय दङ दि 2003 सिम जि मोनसे गोदानै काउन्सिल जाबाय 6 शिड्युल बे काउन्सिल दानायावहाय जि थांनाय अलरेडि एक्जिस्टिं जि स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्बलि दं 12था बियो आज इट इज रिटेन जागोन। नाथाय फैबाय थानाय समाव जेब्ला बियो गोदान मोनसे डिलिमिटेशन दागोन बे समावहाय बेखौहाय एज पार द कन्स्टिटिउसन प्रोवाइडेड इन द 6 शिड्युल कन्स्टिटिउसन बिनि आर्टिकल बादे 330 आरो 332 नि जि मोनसे राइट्स बादे बे एसटि रिजार्भेसन जानांगौमोन। दिनै जोंहा 12थानिफ्राय 15था बानायबाय बे 15थानि गेजेराव जोंना आनरिजार्भ जानो मोना रिजार्भआसो बारायनांगौमोन बे एज पार द 6 शिड्युल नर्म्स। दा बे टटेल माने राइट्स माने ट्राइबेलफोरनि जि कन्स्टिटिउसनेल राइट्स जि मोनसे मोनथाय बेखौ इलेक्शन कमिसन अफ इन्डियाया टटेलि भायलेट खालामदों। आरो बेनि गेजेरावनो जों 100% जास्टिफाइड जों चेलेन्ज खालामोब्लासो जों बे राइट्सखौ जों मोननो हागोन मानो होनबा बे संबैधानिक। दा बिनि सायाव जोङो भारतनि प्रेसिडेन्ट जेब्ला दाख्लै 20 तारिख जुनावहाय डिलिमिटेशननि जि ड्राफ्ट नटिफिकेसन ओंखारबाय बेयाव जोंनि BoNSUल' नङा गोबां जोंनि माहारियारि आफादफ्रा दिनै दुखु मोननानै जों डाइरेक्ट मानगोनां प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हर एक्सेलेन्सि मिसेस द्रौपदी मुर्मु बिथांजों जों गुवारैनो सावरायहैबाय। दा बे इस्युखौ लानानै जों सावरायदों जिहेथु जोंहा बिटिसि 6 शिड्युलाव जे जोंनि मोननांगौ मोनथाय बादे आर्टिकल 330 आरो 332 नि गेजेराव जोंनि गासैबो स्टेट एसेम्बलि आरो गासैबो पार्लियामेन्टारि सिट्सआ बिनि गेजेराव एसटि जानांगौमोन। नाथाय बेखौ टटेल भायलेसन खालामदों आरो ट्राइबेलफोरखौ नेग्लिजेन्स खालामनानै ट्राइबेलफोरनि राइट्सखौ दिनै सिफायनानै पलिटिकेल जि सेल्फ डिटारमिनेसन दंमोन राजनितिक जि अधिकार मोननांगौमोन दिनै आसाम सरकारा बेखौ षड़यन्त्र खालामनानै एन्टि बर' मानसिफ्रा दिनै फोजोबस्रांदों होननानै जों प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो गुवारै जों फोरमायदों। बिथाङा दुखु फोरमायदों आरो बिनि सायाव भारत सरकारजों सावरायनायनि जि मोनसे बेबस्था बिथाङा बेखौ जोंनि सिगाङाव पजिटिभ रेसपन्स होदों। बे आसाम सरकारा बिटिसि 6 शिड्युलाव जि मोनसे अर्डार हरोब्ला
बे अर्डारखौहाय एसेम्ब्लियावहाय जानाय जायैखौ पास खालामनानै बेखौ बेक खालामनो हानाय BTC 6 शेड्युलनि जि मोनसे मर्यादा बे दङ। नाथाय BTR मोनखांनायनि उनाव जितु BTC 6 शेड्युलनि मर्यादाया बेसेबांसिम लास्टिं जानानै दं, बेसेबांसिम सोलिदों, दा बेखौ जों कुइसन मार्क। दिनै जि मोनसे BTC आव सोलिदों, जितु जोंनि डेपुटि कमिशनारनो आसाम सरकारा जि मोनसे राइट्स होदों, जि मोनसे इमप्लिमेन्टेसन खालामनाय, जि मोनसे नायबिजिरनो हानाय, जि मोनसे पलिसि खालामनायनि, दा बेखौ नायोब्ला जोंनि BTC ओनसोला जेनेरेल एडमिनिस्ट्रेसनाव थांबाय बेखौ जों नुनो मोनदों। मानो होनब्ला दिनै डेपुटि कमिशनारा आसाम गभर्नमेन्टनि मोनसे एजेन्ट, जायखौ आसाम गभर्नमेन्टआल' हम डिपार्टमेन्टआ बाहायनो हायो। दा BTC as per the BTC एग्रिमेन्ट मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि बादे दिनै डेपुटि कमिशनारखौ BTCआ सिङाव दोननानै सामलायनो हाया। इट्स आउट अफ द पारभिउ। दा बेखौ नायोब्ला जों नुनो मोनदों दे जोंनि पन्सायतनि राजखौ सिफायनानै जोंनि BTC 6 शेड्युलखौ बानायदों। दा डेपुटि कमिशनारा दिनै हाबनाय माने बेयो डाइरेक्टलि कन्ट्रल बाय द स्टेट गभर्नमेन्ट। दा बेफोरबादि माखासे जि मोनसे विकनेस पइन्ट दा जोंनि गेजेराव BTC ओनसोलाव जादों, एबा माखासे 16टा डिपार्टमेन्टखौ डाइरेक्टलि स्टेटनिफ्राय सामलायहरो, जितु एपइन्टमेन्टनिफ्राय लानानै माखासे टेन्डार नटिफिकेसननिफ्राय लानानै जितु स्टेटआव जायो। दा बे जोंनि माखासे साख्रिफ्राबो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड जायखौ BTCआ होनो हायोमोन, बेबो स्टेटनिफ्राय डाइरेक्टलि फैनाय जोंनि BTCआव। दिस इज 100% प्रुफ। दाख्लै क'क्राझारनि डेपुटि कमिशनार बिथाङा गोबां मानसिखौ आर'नाइ होनानै बिहु गामसा होनानै बरायदों। बेनो मोनसे श'केस दे जोंहा BTCनि जि मोनसे मर्यादा दंमोन, जाय जोंहा दिनै सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दंमोन, बिनि गेजेरजों कमिटिनि गेजेरजों सिलेक्सन खालामनानै साख्रि होनायनि जि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड, बेखौबो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ लांबाय। खिन्थु इन रियेल सेन्स सैथो बाथ्राया बेनोमोन, BTC 6 शेड्युलनि मोन्थाय बादे स्टेट गभर्नमेन्टआ थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ डाइरेक्ट एग्जाम फाथिनानै साख्रि सोनो हानाय मोन्थाय गैयामोन। बेखौ अबजेक्सन खालामनांगौमोन BTCनि खुंथाय सरकारा। नाथाय दिनै फंसे राव जों नुनो मोनाखै। बे क्रिटिसिजमनि खोथा नङा, बे रियेल ट्रुथ, सैथो खोथा। जोङो दिनै नुनानै मिन्थिनानै जों आवाज होनांगोन। आरो जोंनि सिनियर सिटिजेन्सफ्राबो, मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्राबो जाथिनि सार्थआव सैथो खोथाखौ बुंनांगोन, नङाबा जोंनि भबिसतआ दिनै खोमसि जानानै थांगोन। जिथु थांनाय समाव मोनसे थामथि बर' गोरोबथा जादों, माने BTR पिस एग्रिमेन्ट मानगोनां NDB बिथांमोनजों आरो मानगोनां एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनजों। दा जों सिभिल ससाइटि हिसाबै साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा दि मोनसे गोजोननाय फैदोंमोन, बे थामथि गोरोबथाया आलादा रायजो मोनाब्लाबो BTCनि देरसिन आपग्रेडेसन जागौमोन। जेनेबा इउनियन टेरिटरि नङाबाबो जेनेबा इउनियन माबा मोनसे एरेन्जमेन्ट जागोन होननानै जों बयबो गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय बे जिनिसखौ जेब्ला जोंनि ड्राफ्ट आउट जायो, बेयाव फरायनानै नायब्ला फार्स्ट सिनियर सिटिजेन्स कनसियास सिटिजेन्सफ्रा दिनै बेखौ कमेन्ट्स खालामदों। दा बे गोरोबथानि गेजेरजों जों आसा खालामदोंमोन जोंनि मानगोनां NDB बिथांमोननि गासैबो केसेसफ्रा जेनेरेल एमनेस्टि मोनगोन, आरो बिथांमोना गोबाव सम जिथु न' बां खस्थ' खालामनानै सोमावसारदोंमोन, हाग्रा बंग्रा थादोंमोन, न' बां गैजायामोन, फेमिलि न'खर गैयामोन, बिथांमोना थांनानै थानायनि, न'खर संसार जानायनि, न' बां लुनानै ग्रोम ग्रोम मोनसे मेन स्ट्रिम बर' माबायाव फैनानै गोजोन संसार जागोन, बेखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय दिनै जों नुनो मोन्दों गोबाव सम जाय सिगनेटारिस बिथांमोना दे गावसोरनो खुंथाय गोहोआव फैबाय, रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोनखौ खस्थ' खालामनाय, दिनै आन्दलन खालामबोनाय होननानै अननानै जिथु सरकार दाहोबाय। नाथाय बे सरकार दानायाव दिनै साधारन रायजो राजाफ्रा दि नांगौ बादि एक्सपेक्टेसन लुबैनाय बादि खामानि मावनो हायैखाय दुखु मोन्दों। आरो दिनै बेफोरबादि सासे सिगनेटारिसआ जिथु मानगोनां गेदेमा रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां NDB दैदेनगिरि केडार्स बिथांमोना दाबो जेलाव दं। बिथांमोना दिनै माने BTR एग्रिमेन्ट खालामनानै दिनै गयैया बेयो जोबोद दुखुनांथाव, भेरि आनफर्चुनेट। दा बिथांमोननि इस्युखौ जों BoNSUआवल' नङा, साफ्रोमबो बर' माहारियारि आफाद, बर' हारिया दिनै गजानो लुबैयो। आरो बे इस्युखौ लानानैनो थांनाय जोङो 26 जुनाव जेब्ला जोंनि भारतनि राष्ट्रपति मिसेस द्रौपदी मुर्मुखौ जों लोगो मोन्दों, बेयाव जों बिथांमोननो गांसे आर'जलाइ होदों, जाय आर'जलाइनि गेजेरजों
जोङो मानगोनां एक्स एनडिबि बिथांमोनखौ जाय बिथांमोना जेलनिफ्राय दाबो गवाखै मानगोनां फाउन्डार एनडिबि रन्जन दैमारि सारजों लोगोसे साफ्रोमबो लिडार्स केडार्स बिथांमोननो जेनेरेल एमनेस्टि होनांगौ आरो बिथांमोनखौ थाबैनो जेलनिफ्राय बरननानै बिथांमोननो रिहेबिलिटेसननि खामानि मावनांगौ होननानै जों बिथां मानगोनां गेदेमा प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो जोङो आर'जलाइ गथायदों आरो बिथाङा जोबोद मोजां मोनसे पजिटिभ रेसपन्स होदों दि बिथाङा बिदि जादों होननानै बिथाङा मिन्थियाखैमोन जोंनि सिगाङाव फोरमायदों दुखु मोनदों आरो जों बुंदों दे मेडाम भारतआव जाय एग्रिमेन्ट भारत सरकारा बानायबाय बे एग्रिमेन्टखौ सारा प्रिथिबियाव दिनै बानायनो हायाखै दि जोंना इन्टारनेशनेल नर्म्स बादे इउनाइटेड नेशन्स बे इउनाइटेड नेशन्सनि जि मोनसे प्रिजनार्स अफ वार होननानै बुङो जाय बिथांमोना हाथियार लानानै सोमावसारो देशजों देश दावहा नाङो बेयावहाय जेब्ला सान्थि सुक्तियाव फैयो बे हमजानाय हान्जा बै पार्टिनाबो बे पार्टिनाबो दिनै बे सान्थि सुक्तिनि गेजेरजोंनो गयोमोन उदां अख्राङाव ओंखारनो मोनोमोन नाथाय दिनै बे जिनिसखौ भारतआल' मावदों मेडाम होननानै जों बुंदों बिथाङा गोसोआव लाजिनाय मोनदों नाथाय बे जेन्युइन इस्यु दिनै बे इस्युखौ दिनै दासिमबो बे गोजौआव हैनो थाखाय रावबो गैयामोन नाथाय बर' माहारियारि फरायसा आफादजों जोंनि गासैबो गोबां बर'नि फ्रन्टाल अर्गानाइजेसन्स दाख्लै जोङो थाङोब्ला गुवारै सावरायनानै बिथांमोननि इस्यु आरो नेशनेल लिबारेसन फ्रन्ट अफ बर'लेण्ड NLFनि इस्यु दा बिथांमोनाबो समान समान जे बिथांमोना दिनै जाथिनि सार्थआव गोजोननाय गैया आलादा रायजो नांफिनगौ होननानै हाग्रायाव थांफिनदोंमोन नाथाय बिथांखौ दिनै मानगोनां बर'नि दैदेनगिरिफोरजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना लेंहरनानै जि मोनसे सिजफायार खालामनानै सावरायनायनि गेजेरजों नोंसिनि गांनाय उखैनाय जाथिनि बर' हारिनि समायजाखौ फोजोबस्रांनो होननानै जि खोथा होदोंमोन बिथांमोननो दासिमबो मावफुङाखै बिथांमोना आलाय सिलाय दिनै केम्पआव थानानै दिनै सोलिगासिनो ना थाखा फैसा नांगौ ना माबा मोनसे सोलायनायनि बेबस्था नांगौ ना सावरायनायनि माबा मोनसे दायथ' लानांगौ दिनै खुनु सरकारा बिथांमोनखौ हेफाजाब होआखै बिनि थाखायनो जों नायनानै थानो हायैनि थाखाय जों सिभिल ससाइटियानो बिथांमोननि जानानै जों आर'जलाइ प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो होदों आरो बिथांमोननि समयसाखौ थाबैनो बिथांमोननि समयसायानो बर'नि समयसा होननानै जों थाबैनो जों सुस्रांनांगौ आरो बर' हारिया फिन खेबसे हाथियारनि जि मोनसे समयसा आबहावा बारहावाखौ जोंनो नांफिनलिया जों गोबाव सम हाथियार लानानै बर'फ्रा जों खस्थ' मोनबाय एबा दिनै जोंनि गोदान गोदान जेनेरेशन्सफ्रा दिनै जि मोनसे दावहा बे दावहाखौ इन्टेलेक्सुवेल लेभेलजों इन्टेलेक्सुवेल वार मेलेमनि दावहा हिसाबैसो जों लांनो आवगायबोदों बिनि थाखायनो बेखौ फोजोबनांगौ सान्थि फैनांगौ जों डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामगोन होननानै जों मेडामनो गुवारै जों फोरमायदों